मोनसे गोजोनथाव खौरां लाख लाख फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। 5थि थाखो आरो 8 थाखोनि फरायसाफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। 5थि थाखो आरो 8 थाखोनि फरायसाफ्रा मोननो हागोन आनन्दराम बरुवा बान्था। नंगौ, 5थि थाखो आरो 8 थाखोनि फरायसाफ्रा आनन्दराम बरुवा बान्था मोननो हागोन। सिगां समाव मेट्रिक आनजाद उथ्रिनो हानाय फरायसाफोरनो आनन्दराम बरुवा बान्था होनाय जायोमोन। नाथाय बेबाराव सरकारा 5थि थाखो आरो 8 थाखोनि फरायसाफोरनो आनन्दराम बरुवा बान्था होगोन। कम्पिउटार आरो लेपटप होनायनि उनाव सरकारा बेबाराव होगोन रां। नभेम्बर दाननिफ्राय 5थि आरो 8थि थाखोनि थाखाय फरायसाफ्रा आनन्दराम बरुवा बान्था मोननो हागोन होनना सरकारा फोसावदों। सरकारा बे बान्थानि सोमोन्दै मोनसे जर'खा बिथांखि थियारि खालामदों। मोनसे फोसावथाय, नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं, अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं, अब्ला नोंथाङा रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै 1 नं बामुनपारा दरंआव थानाय रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।